होलां होथां जायोना उन्दुनानै गाबो दा बे एक्सनखौ खोन्थाथारनांगोन आरो बैलाय माबायानो जायो माथो माइक्र'फनानो माइक्र'फना इयो बुंबा माइक्र'फनखौ लादो लोंबा बथलखौ लोंदो दे ओरैबायदि सिरियास जानांगोन खिन्थु गोसो बोरनानै लोंनानै गाबनायाथ' बिराद सिरियास जायो बाब दाखालि आं फेसबुकआव सासे मानसिखौ नुदों आरो बहाबा हाब्रु ओमफ्राय ओरैजाय नाला थांबाय थानाय केसेरबारि फैदो आबा फैदो आं थाङा आइ आंखौ मानो बिदि गारलांनांगौ बियो होनना हाब्रुआव मेमराय लोङै लोङै गाबदों दा बेखौनो देखायनांगौ आरो जादों जानो दे दे आङो सिगांनि हिनजावबो खारबाय हिनजाव खारजानायनि दुखुजों आङो जुमाय लोंबाय आङो दिनै बेफोर दुखुखौ लानानै मोदै गदों बेनिखायनो आं दै जुमाय लोंदों गाबनायानो जाथाराखै माथो थेंक इउ